लोगोफोर जोंहा दिनैहाय सबाय फुनोसो फैदों नै बारियाव। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै जोंहा दिनैहाय सबाय फुनो फैदों नै बारियाव। नै जोङो दा सबाय फुनसै लोगोफोर। नै मालाय हासिना हाबायानो। नै जोंना सबायाबो मानलुलाबायदोंसो गोजौ गोजौ। नै मोनब्रै लायबायानो आरो नै सबाय गोलाव गोलाव। मा सबायलाय बेनि नामा? सबाय फाग्ला। ए सबाय फाग्लानो। नै बे सबाय फिसा फिसा साम' ओंख्रिजों जाग्रा नङा लोगोफोर। र' आं खिथानो नोंथांमोननो। जि थाइदों आरो फिथाइयालाय नै बिदिसो ओमफ्रायो गोमो गोमो। जोङो दा हानोसै नै मोनब्रै लायबाय हानो सोलाबिनि थाखायनो। नै जोङो दा हानो फैदों बेखौनो। जि जादोंमोन ने जानायालाय मोनब्रै जोब्बाय नै आयै। माला माला मोनब्रैयो फैनोनो सोलाबाखै लोगोफोर। नै दिनैसो हानो फैदोंमोन आरो नै मोनब्रैबाय। जों हाबाय थानोसै लोगोफोर। साननै सानथामसोआ हाफैनांगोन आरो दिनैसो हाफैजेनदों। नै नायलांबाय थादो लोगोफोर, जों हाग्रोनोसै। नै सबायाबो माबा गोजौ गोजौसो मानखोलाबायदों लोगोफोर। नै सबाय हागासिनो आंहा। मा एसे फिथाइ नै मोनब्रै जोब्बाय ओमफ्राय। नै फिथाइया जि दङ। हाग्राबारि जायगायाबो नायफैनो सोलाबलाय लाङा हिनजावफ्राबो। नै बिदि दानस्रिनानैसो हाखावनांसिगोन। न'नि गोजानावसो जायोबा जायगायाबो। नैयाव दोनसै हानानै दोनथ'नोसै। बैथिंबा दंना गैया सिङावबा रबार बागान सिङाव। लोगोफोर नै जोंहा सबाय हानाया थांसै। नै जमा खालामगासिनो। लामायाबो गोजान नालाय जों सबाय हानाय जायगानिफ्राय नै रबार बागानावसो गोजानथार जोंहा थांसिगोन लोगोफोर। थांनोसै जोंहा नै जमा खालामबाय। बिदि खाबाय आरो लांनो बिदि थफ्ला खालामबाय। न'नि गोजान जायो नालाय रुजुननानैसो लांनांसिगोन। गाबोन हाफैनोसै ने। हाग्रा बारिथार हाग्रा गुदुदुनो। नै बेखिनिल' हाबाय आरो बिदि बोनबाय रुजुनानै लांसै। थिखोनो हागोन ना हाया दैबो बारलायनांगौ। फैद' थांसै न'सिम थांगौ थांगौ मोनाहैसिगोन। नै लोगोफोर थिखोनानैसो लांनांसिगोन गोजानथार लामाया। आयौ थिखोनो नागिराहाय आंलाय। रुजुनानै लांसै जोंहा। फैद' बाबा ओइ लादो खासिया लादो मा। दै बारनोसै गोदोबा गैलाहाय। लोगोफोर नै जोङो दै बारबोबाय बै जोंनि बारिनिफ्राय आरो ओइनै फिसालाया दाबो दैयावनो गेलेगासिनो। नै दै बारनानै फैबाय जोङो। एबार थांफिनसै नै जा गोजान दंबावो जोंना लामाया दुब्लि बारलांनानैसो न' मोनहैगोन। बैयावसो रोमै रोमैयावसो न'आनो लोगोफोर। बारियानो जि गोजानावसो जोंना मथरबो फैया साइकेलबो फैया। ओंखायनो फैजाया सबायानो रानस्रेमलायबाय ओंखायनो। थाबायगासिनो। लामायाबो गोजानथार। थाबायगासिनो जोंहा लोगोफोर न' मोनथ'वाखै दाबो आदै। मेंबाय खर'आ साजोब्बाय।
खुमब्राजों दाउ संसै लोगोफोर। खुमब्रा संबाय। दाउखौ एवग्रोबाय लोगोफोर, खुमब्रायाव हरनोसै। खुमब्रायाव दाउ होबाय लोगोफोर। फाइनालि आंना खुमब्राजों दाउआ मोनबाय। खुमब्राजों दाउ संनोसै। लोगोफोर नै आंहा फान्थाव सावदों बाथोन जानो। बरिया जाबाय। बेहाय एसे नांबावगौ। बेहाबो जाबाय, एसे थाइनैया जाबाय। बेल'सै। फान्थाव बाथोन बानायनोसै दिनैहाय। खुमब्राजों दाउ, फान्थाव बाथोनल'। एसे थाइनैया जाबाय, बोखारनोसै आङो। सिफ्लेनोसै गोथावनो। दुन्दिया गोरलै, सामब्राम बिलाइ गोरलै होनोसै। बेखौ दसे दोनथ'बावगोन। फानलुआबो गोमोन गोमोन मोनफ्रुजोबथारबाय जोंना। बेखौबो सावनोसै। गगा खोलाबज्रोज्रो मोनदों सबाय फुनाया। फानलु गोसासो होगोन आं। बेखिनिखौ सावजोबसै। नै बिदिखौथ' सेस दाउआनो जालांजोबसै जोंनि फानलुखौ। जाख'नो हाला मोनफ्रुजोब्बाय। थाबावनांगौसो खास्लाबाखै आङो। बेबो मोनबाय। फानलुआबो मोनबाय। नै फान्थावखौ एसे आराम जिरजोब्बाय आं। नै थाव गोथांबो एसे होबाय आरो गुदुं गुदुं दुंबुर दुंबुरावनो। नै थबस्र' हास'नोसै सिखाजों। गुदुं गुदुं जानोसै। गासिबो मोनजोब्बाय। नैबे खुमब्राजों दाउ, फान्थाव सावनाय मोनजोब्बाय। जानोसै लोगोफोर।